हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ डिजिटेल आपडेट उदिसनाव फिन खेबसेबाव गासैखौबो गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। दायो लोगोफोर जोबोर मोजां खौरां अरुणोदयनि लानानै फैदों लोगोफोर। अरुणोदयनि मुङैहाय जायफोराहाय राङारि अनसुंथाइ नोंथांमोना अरुणोदयनि फैसा मोनो, राङारि अनसुंथाइ अरुणोदय मुङै फैसा मोनग्रा मुलाम्फागिरिफोरनि थाखाय आङो दिनै मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों लोगोफोर। दायो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय जोबनायसिम नायलांबानो जाबाय, अब्लासो गासिबो बुजिगोन आरो मिथिनो हागोन। आरो बेजों लोगोसे आंनिफ्राय जावले नोंथांमोनसिम खावलायहरनाय थाबाय लोगोफोर, नोंथांमोना चेनेलखौ दासिमबो गोबाङानो साबस्क्राइब खालामनानै लायाखै, नोंथांमोना चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय लोगोफोर। दा जोंहा अरुणोदयनि फैसाखौ नोंथांमोना गोबाङानो मोनो आरो खायफाया मोनाखै नङा होमबा लोगोफोर। दा बिनि गेजेरावनो लोगोफोर जोंहा नैबे जुलाइ मासआथ' जोब्बायानो होनजाबाय जोंहा। दा नैबे आगस्ट मास हाबनाय लोगो लोगो अरुणोदयनि फैसाखौ आगस्टनि 1 थारिखनिफ्राय सोफिनसिगोन दे लोगोफोर। नोंथांमोना आगस्टनि 1 थारिखनिफ्राय मोननो हासिगोन। दा नैबेवहाय गावनि टुइटार पेजआवहाय बिथाङा फोसावना होदों आरोखि लोगोफोर। नोंथांमोना बे अरुणोदयनि रांखौहाय नोंथांमोना अरुणोदयनि फैसाखौहाय नोंथांमोना 1250 रां मोनोमोन नालाय लोगोफोर। दा बेखौ बारायनानै 2500 खालामबाय लोगोफोर, 2500 रां खालामबाय। दा आगस्ट मासनिफ्राय नोंथांमोननि एकाउन्टआव सोगोन। नोंथांमोननि एकाउन्टआ बेंकजों आधारजों लिंक थाथारनांगोन लोगोफोर। डिबिटि नोंथांमोना खालामनानै लादोंना लायाखै, नोंथांमोना डिबिटि थाथारनांगोन। बेंकआहाय डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि गेजेरजोंसो सोहैनानै लोगोफोर फैसाखौ जाय एकाउन्टआ आधारजों लिंक दं बेयावसो फैसाया हाबगोन दे लोगोफोर। नोंथांमोना बेखौहाय गोसोआव लाखिबानो जाबाय। बेनिखायनो लोगोफोर आधार कार्ड बेंकआ नोंथांना लिंक गैयाब्ला, डिबिटि लिंक गैयाबा नोंथाङा बेंकआव थांनानै थाबैनो लिंक खालामना लाबानो जाबाय। आगस्टनि 1 थारिखनिफ्राय सोगोन लोगोफोर। फैसायाबो बारायबाय लोगोफोर। दा नोंथांमोना गोनो गोथो जानो हागौ लोगोफोर, फैसायाथ' बारायदों। दा जोंनि आसामावहाय, जोंनि आसाम स्टेटआवहाय 2500 फैसाखौहाय नोंथांमोना मोनगोन ना मोना बेबायदि साननो हागौ लोगोफोर। दा बेवहाय माखासे जायगाफोर दं, जेरैहाय दैबानाजों गोबां दुखु जारलायाव खस्थ'आवहाय गोदोफबनानै थानांनाय बिथांमोन जिल्लाफोरावहाय 2500 रां खालामनानै होनाय जादों लोगोफोर। जोंनि आसाम स्टेटनियावहाय खालामथ'वाखै दे लोगोफोर। जोंनि आसाम स्टेटनिया 2500 रांखौहाय मोनथ'नाय नङा। दा बे मोनब्रै डिस्ट्रिक्टफोरा जाबाय लोगोफोर, आं फारियै नोंथांमोननो खिन्थाहरनि। दा बे मोनब्रै जिल्लाफोरा जाहैबाय लोगोफोर, बे मोनब्रै जिल्लायावहाय जोंहा फैसाखौहाय सोना हरसिगोन जाहैबाय 2500 करियैहाय। जाय जायगायाव दैबाना जादों बे जायगायाव दैबानाजों खहा जाजानाय सुबुंफोरनि एकाउन्टआव 2500 रां सोना हरगोन। दा बे जिल्लाफोरा नायदो नै लोगोफोर। फार्स्टआव दङ शिबसागर। बेवहाय गोबां दैबाना जादों। दा जायनि जाउनाव गोबां सुबुङा जिउ खहा खोमानांदों आरो गोबां दुखु जारलायाव गोग्लैनानै दं, रिलिफ थानांदों बिथांमोनाहाय। बेफोर जायगायाव सोना हरगासिगोन जाहैबाय लोगोफोर 2500 रांखौहाय। दा शिबसागरावहाय 2500 रां सोगोन मास मोनसेयाव। जेनेबा सराइदेउ मोननै डिस्ट्रिक्ट थांबाय जोंहा, मोननै डिस्ट्रिक्टसो नायलांबायलै लोगोफोर, मोननै स्टेट थांबाय जोंहा। ओमफ्राय जरहाट, ओमफ्राय गलाघाट, बेवहाय मोनब्रै बे जायगायावहाय शिबसागर, सराइदेउ, जरहाट, गलाघाट बे मोनब्रै स्टेटफोरावहाय 2500 रां खालामना होबाय लोगोफोर। जायनि जाउनाव बिथांमोना गोबां दुखु जारला खस्थ' गोलैनानै दं नालाय दैबानानि गेजेरजोंहाय बिथांमोनाहाय भुगिनांनानै दङ। दा बेनिखायनो बिथांमोननो 2500 रां सोना हरसिगोन जाहैबाय नैबे आगस्टनि 1 थारिखनिफ्राय दे लोगोफोर। दा जोंनि आसामाव नोंथांमोनाबो मोनगोन। दा नोंथांमोना एसे सम नेबावनांगोन। दा जोंनि आसामावहाय 1250 रांखौनो नोंथांमोना मोनगोन दे लोगोफोर। नोंथांमोना 1250 रांखौनो नोंथांमोना मोनगोन। दा आगस्टनि 1 थारिखआव बेवहाय बिथाङा गावनि पेजआवहाय अफिसियेल बिथाङा फोसावना होदों। दा सम फैब्लासो मिथिसिगोन जोंनि आसाम स्टेटनिखौ आगस्टनि 1 थारिखआव सोगोन ना सोआ। दा बेवहाय नोंथांमोना नेना थाबानो जाबाय दे लोगोफोर। आरो बेजों लोगोसे जोंहा गोबां स्किम दं, जेरैहाय लोगोफोर जोंहा निजुत मयना
निजुत बाबु आसनि बेबायदि जोंहा स्किम दं नालाय लोगोफोर स्टुडेन्टसफोरनि थाखाय जायफोरा फरायसा फरायसुलिफोर फरायगासिनो दं बिथांमोननि थाखाय निजुत मयना निजुत बाबु आसनि होननाय जोंहा स्किम दङ बिनि फैसाखौबो आगष्टनि फार्स्ट उइक आगष्ट मासनि फार्स्ट सप्तानिफ्राय सोना हरसिगोन दै लोगोफोर आगष्ट मासनि फार्स्ट सप्तानिफ्राय सोना हरसिगोन बेसेबां सोगोन जाहैबाय लोगोफोर दा बेवहाय टटेल 300 कौटि रां बाजेट खालामदों बेनिफ्राय 500 लाख फरायसा फरायसुलिफोराहाय मोनगोन दै लोगोफोर मोननो थांगासिनो दा बेनिफ्राय जोंहा बेवहाय होनदों मोनसे आगष्टनि 10 तारिखनिफ्राय लोगोफोर आगष्टनि 10 तारिखनिफ्राय नोंथांमोना 1 केजि मुसुर दालि बिनिफ्राय 1 केजि सिनि बिनिफ्राय 1 केजि मुसुर दालि बिनिफ्राय 1 केजि सिनि नोंथांमोना मोननो थांगासिनो मोनसिगोन बिनिफ्राय 70 लाख रेशन कार्ड बेनिफिसियारिसफोराहाय फेमिलिफोरा मोनगोन जाहैबाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना बिनि थाखाय मा 100 थाखा फैसा होबावनांगोन दै लोगोफोर 100 रां फैसा होनांगोन अब्लासो नोंथांमोना 1 केजि दालि ओमफ्राय 1 केजि सिनि मोननो हागोन दै लोगोफोर दा बेवहाय संख्रि गैबावासो लोगोफोर सिगाङाव संख्रिखौबो होदोंमोन दा बेवहाय संख्रिखौ होबावनाय नंलासो लोगोफोर एबार नैबे आगष्ट मासनिफ्राय नोंथांमोना खालि मा मुसुर दालिजों सिनिजोंल' मोनसिगोन दा जोंहा सिमाथ' बुंदोंमोन ना लोगोफोर जोङो आसाम इलेक्सननि सिगाङावहाय बिथाङाहाय इलेक्सननि सिगां बिथाङा मा बुंदोंमोन बिथाङाहाय सिनि संख्रि मुसुर दालि बेनिफ्राय जानाय थाव गोथांबो होगोन होननानै बुंदोंमोन माइरंजों लोगोसे दा बिथांनि खोथा होनाय बायदि बिथाङाहाय बेवहाय बिथाङा बेवहाय होआसै दा बिथाङा मा खालामगोन उननि समफ्राव नोंथांमोना बेखौ नेना थानांसिगोन दा नोंथांमोना आगष्टनि 10 तारिखआव नोंथांमोना माइरंजों लोगोसे मा मोनगोन जाहैबाय माइरंजों लोगोसे नोंथांमोना खालि बेवहाय सिनि ओमफ्राय दालिल'सो मोनसिगोन जाहैबाय संख्रिखौबो होबावसैसो लोगोफोरनो बेवहाय संख्रिखौ मोनथ'नाय नंबावलासो नोंथांमोना आरो जानाय थाव गुबैयाथ' बादबावसो लोगोफोर बेवहाय गैया दा नोंथांमोना बेखौल' मोनसिगोन आरोखि ना लोगोफोर दा नोंथांमोना मिन्थिनो मोनबाय लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजोंहाय लोगोफोर अरुनदयनि फैसाखौ माला सोगोन आरो बेसेबां सोगोन जोंनि आसाम स्टेटआवहाय आरो गुबुन स्टेटआवहाय बेसेबां सोगोन आरो नोंथांमोना माइरंजों लोगोसे मा मा मोनगोन आरो नोंथांमोना बेसेबां फैसा होनानै नोंथांमोना माइरंखौ मोननो हागोन नोंथांमोना बेखौहाय मिन्थिनो मोनबाय लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजोंहाय आरो नोंथांमोना फैसाखौ राङारि अनसुंथाइ जायखिजाया राङारि अनसुंथायानो जाया मानो नोंथांमोना फैसा मोननो थाखाय मा जानांगोन नोंथांनि आधारा बेंक एकाउन्टजों लिंक जानांगोन बेनिखायनो नोंथांमोना सोरनाबाफोर आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक गैयाबा नोंथाङा बेंकआव थांनानै थाबैनो लिंक खालामना लाहैबानो जाबाय मानो होनोब्ला सरकारा दानिया लोगोफोर डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार डिबिटिनि सिस्टेमजोंसो फैसाखौ सोना हरो नालाय लोगोफोर नोंथांमोननि एकाउन्टआव बेनि थाखायनो नोंथांमोननि एकाउन्टआ लिंक थानाया गोनांथार लोगोफोर आधार कार्डजों बेंक एकाउन्टजोंहाय देन लोगोफोर बिदिब्ला लोगोफोरनो नोंथांमोना बे भिडिअखौ जेसे हायो एसेनो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थिलायो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना आंनि रिकुवेस्ट खालामहरसेयावबो दासिमबो गोबाङानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबलायाखै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायजोबबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गोदान लेटेस्ट इम्पर्टेन्ट आपडेट्स राङारि अनसुंथाइ लन स्किम्स इडुकेसन जब्सनि नोंथांमोना आपडेट्स मोनबाय थानो हागोन लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव एक्टिभ थाबाय थाबानो जाबाय स' लोगोफोर बिदिब्ला दिनै भिडिअखौ आं एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय एन्ड टेक केयार लाभ इउ अल नाइस टु मीट यू